मा जाखांबाय थायो बियो मा जाखांबाय थायो ओइ सालामाया आंनि महरखौ नुबानो रागाल जोंनो ओंखारो आङो दा आंनाव नांगौ मा जानांगौ जाखो फाग्लि नोंनि हिन्जावखौनो बुंदों आङो नोंनि हिन्जावखौनो ओरै फिदिंलायनानै खेबसेनो गारदावबासो मोनथिसिगोन बियो ओमफ्रायथ' लासै बेबि दे ओरै फैदो दे रागा जोंनांला बेथ' मानसियानो बिदिनो खाबालाय दा बियो हाथरखिखौसो गोजान खालामनो नागिरगासिनो मेहेरनिफ्राय ओमफ्रायथ' आं बिदि जानो होआ सोरां हाथरखिया जोबोद मोजां गथ' दा बेखायनो आङो गिनाय मोनो जुदि माइया माबा मोनसे खालामनो सानोब्ला दा बिनि बे गथ'निथ' जेबो दाय गैयाना मालाय मोजां मोनदों अब्ला मानिथो हेंथानो ओरैनो जाथाया जानांगौ नङा जाखाबायानो दा आरो गथ'फोरनि खुसिखौबो आं सिजानो गिलायलाङो मायाखौ दा मिथिखाया नोङो मायाखौ मिथिबाय दे रानि मिथिबाय बेफोरबायदि रागा जोंबाय थानाङा एक नाम्बार दाखुलै बियो दा जोंखौ नोजोर होखांबाय नालाय मेहेराबाखौ नोजोर होलायबाय बेखायनो गोदो जोंनाव सोंबा मा जायोमोन नोंलाय आंनाव सोंजोबा मा जायोमोन बेखौ लानायनि सिगां फस्थायदों दाना बेथा दुखुसो मोनोलां दा बुंसै दे बुङाबा नोंनो बान्था होनांगौमोन दे दायफोरालाय आंनि जमा जाखायोना बे मायाखौ नुबाला जेनांसो लिंहरदों बेखौ खर'आनो गिदिंजोबो आं बेखौ नुब्लाथाय थुख्रा दानफ्लेजोबनो लुगैयो किमा खालामनांगौ बेखौ थुख्रा खालामनानै दे जाबायसै बेबि दे दखानाव लांसै आं नोंखौ थुदो दे बेफोरखौनो रागा जोंबाय थायो नामा फोथायखेबस' थकिबास नोंबो बेफोरबायदिनो आयु बिदि नंथारलाब्रा आंथ' मायाखौ गोसोथोलाना बेलाय ओरैनो जाफ्रांनायसोमोन दा दे हामा दे दा बिहामजोआ खोनागोन ना बेखायनोथ' लाजिनो सोलों सोरां गोदोनि बाथ्राफोरखौनो रायखाङो नामा हाखराव फबदो दे मोजां फबनानै स्लिम गारहरदो मानसियानोथ' रायलायनो बायो नामा नों आंजों मानो बिदि बुंखो नोङो नोंजों जायालै हाथरखि माने नोंखौ दसे बाहेरायाव लाबोदों आरोलै आङो ओमफ्राय न'आव थांफिननोसै आरो बेलायथ' बुंखादोंना आङो एसे बुजिनांगौब्रा गोसोनि फिलिंसफोरानो फैया नामालै नोंनाव आं बेबायदिखौ मिन्थिथारानोबा ओमफ्रायो फुथुला नालाय ने बेखायनो गोसोनि फिलिंसफ्रा बारा फैयाना नोंनाव ओरैनोबा आंखौ होनबा दासिमबो आइ लाभ इउखौनो बुङाखैना दे माला बुंगोन नोङो बेखौबो बुंनो सानलायथारनांगौ आरो नोङो इसोर दे आरो दाथ' रावबोआनो गैयाना नै जेरैबो हाग्रा गोजासो दा माने लांदोंना दे रा खनसे बुंदो ना खोनासंनो आथुर मोनथारबायना गोसोफ्रा एसे गोजोनगौमोन ना नाथायथ' नोंथ' बुङाना बेबि आंनि बुंसिगोन नामालै अके दे होमबालाय मेगनखौनो मोसिनसैलां नों आंनि खोमायाव बुंबानो जागोनलै आंना बिदि बुंफेराखै आं लाजियोलै मेहे मा होनदों आं लाजियो होनदों ओमफ्राय आवाजानो मानो एथ' फिसा सोरबा खोनागोन थांमा थांनो बिदि नङालै दे होमबा ना न'आवनो थांसै आरो माथो सानदोंमोन न'आव बुंनो लाजियो खोमा ओमफ्रायथ' माथो नोंथ' जेरावबो लाजियोलै दा जुदि जेबो प्रब्लेम जायामोनबा दाथ' जोंनि जुलियाबो जाबायमोन ना नेबावनांसिगोन आरो दसे जेबो नंलालै मेहे ओमफ्राय नों जोंनाव थानो सुखुदों मानो मोजां मोना जानो दे होमबालाय ओमफ्राय नोंसिनि न'आ बबेयाव माने आंनि आइ थाग्राया बेखौनो होनदों नों थांनो लुगैदों ओमफ्राय आं नुवाखैनालाय सोंबाय आरो नों बुङोबालाय लांगोन ना नोंखौ आंनि न'आव आरो आबैयाबो खुसि जागोन ना नोंखौ नुब्ला दे होमबालाय मालाबा थांनोसै ओमफ्राय नों आंनि आइखौ गियाथ'ना ओहोथ' मानो गिनो आंलाय गिनो नाङालै आइखौबो मानो होनबा बिहामजोआलाय नोंनो जाखागोन ना बुंबाय थादोंलै गावनि गोसो गनाया जेबो नांजाना नोङो ओमफ्रायथ' नोंखौबो आंनि गोजान खालामनो हाखाया बियो माब्लाबाबो हाया नेभार अके ओमफ्राय नों बेसेबांसिम फरायालै माने मा क्लाससिम आं बांद्राय बुरजा फरायाखैलै अके अब्लाबो मा क्लाससिम बा फराया नों आं क्लास 10 सिमल'सो फरायदों 10 थाखोसिम गामियावनो फरायोमोन ओमफ्राय फरायजोबनो हायासै होमबा क्लास 10 सिम आरो ना जेबो नङा मा जानोखाय नांगौब्लाथ' आरो उनाव नों गोसोब्लालाय आं फोरोंगोन ना जागोन ना आंलाय बोरै फरायबावनांगौ दासो नांथ'ला दे नांगौब्रा बेफोरखौबो ना आरो मोनसे बाथ्राखौ मा मिन्थिगौ ना जेब्ला आं नोंखौ फार्स्ट टाइम नुजेनदोंमोन ना बै समनिफ्रायनो गोसोआ बोरैबा कुछ होथाया आरो ना नंगौ नंगौब्रा
लामायाव गसंनानै दंमोन ना नोङो नायहरखादोंना आङो नायनाय दासिमबो मोजां मोनो आं नोंखौ नोंसो आंखौ दाबो जेबोखौनो बुङाना हाबानि डेटआसो बारग'लायलांबाय आरोथ' बेबायदि जाथाय जायामोनबाथ' मा जाबावगौमोन दे जुदा न'आव थांनोसै नांगौबा न'आव जिरायना रायलायहैनो थाङो रब्रा मानोथो आथुरना नोंबो दं आंबो दं माथो नांबावगौ आरोना बेखायनो बुंबायल' थानो गोसो जायोना लाभ इउ आं नोंखौ बावनोनो हायासै बोरोसा उन्दुयो नाथाय उन्दुनो हानो नागिरा नोंखौनो सिमां मानि नुयो आरो ओरैनो थायोब्लाबो सानफ्लांबाय थायो सानैनो बेबायदिनो दिनानो थाङो बावनोथ' बावनो मा खालामनानै बावबावगोन आं नोंखौ मा खालामनो जे नोंखौ आं साननो हाया नोंखौ गासैनिफ्रायबो डिलिट खालामजोबबाबो बे गोसोनिफ्राय माब्लाबाबो थांनाय नङा नोङो आंनि खर' मेलेम गोसो गासैयावबो नों दङ अब्ला आं माबोरै बावगारनो नोंखौ मा गोसोजों बावगारनो देनाय नाथाय आं हाजारखि गोसोखाङा मानो नोंथ' फैनाय नंलाना आंनि सिगाङाव माब्लाबाबो आयौ आं दाना सोरजों बोराबबावगोन सोरखौ रागा जोंबावगोन आङो माब्लाबा लेट जानानै फैयोब्ला सोरखौ रायबावगोन आङो आंथ' नोंखौ आंनि साननायनिफ्रायनो खोमोरनो हालासै नोंथ' थैनानै थांबाय नाथाय आंखौबो नोङो थैनायजों समान खालामलांबाय जिउल'सो दंसै मासे सुनि खाफाल आंनि दिनै नांगौबा आंनो थांगौमोन आं नोंखौ आंनि मेगनजों बेफोरबायदि थांनाय नुब्ला आंनि बिखायाल' खामसै आं जोबोद हारसिं मोनबाय दिनै जोबोदनो सानसेथ' जों गासैबो बेयावनो फैखानांगौना बेबोथ' मोनसे जिउनि सैथोना औ आयं जेराव जों सानसे उन्दुनानै माब्लाबाबो आरो सिरि मोना मेहेर नों बेयाव औ नोंखौ बेयावनो दं सानखादोंमोन आङो ओमफ्राय आयंखौ गोसोखांदोंना औ मेहेर एकदम सिमां मोगथां नुलाबाय थायो आङो जेन आंनि सेरावनो दङ बियो नाथाय नङा नाथ' बे गाज्रि सिमां नाथ' बियो नंखाय हनै मायुङा खामनानै हांगार जालांबाय मोनथिगौ आयं बावनायाथ' एसे गोरलै नङा नाथाय एखनबा समाव खायसेनि जिउआ बिदिनो जाहैयो आयं आद्रा थारैनो मेहेर दानो नायनाय बर'सो आंखौ हारसिं नागारनानै थांबाय बेसेबा गोजानाव जेरावनिफ्राय माब्लाबाबो ना आं बिनिसिम सौहैयो ना बे आंनिसिम सौफैयो रायलायनो लुगैब्लाबो राव खोनासंनो लुगैब्लाबो माब्लाबाबो मोननाय नंला नाथाय अब्लाबो आयं सोरबा सासे जिउनिफ्राय थाङोब्लाबो जिउआथ' माब्लाबाबो थाद'आना बेखायनो नोंबो खुसि थानो नाजानांगोन नाथाय हाया जे राजा बेसेबां नाजानो नागिरदों आङो मोनथिगौ आयंआथ' गैला नाथाय जेरावखि गैया मानोना नोंसोरखौ नाहरगोन बियो बेखौ आं बुंदोंना समजों लोगोसे गोरोबनानै थानो नांगोन नों आयं खायसेनि जिउखौ बेबायदिनो आस'खान्दा लिरनानै हरोना नाथाय समाबोथ' थांबाय थायोना आयं बेनोथ' हाय राजा समाबोथ' थांबायानो थाबायानो माब्लानि दिनावदि आङो मायुंखौ बावगारनो हागोन गोरबोआनो जुदा जानाय बायदि मोनो ना आयं सोरबा आंगोआ गोमायोब्ला औले आबासना थिग बेबायदिनो मोनदों आंबो दायो मोनथिगौ मानसि जाबाय नालाय सुखु दुखुआथ' थाफाखागोन ना आंबोथ' लाइफआव एसेबां खुसि मोनाखैना आयं नाथ' बिफानि अननायखौनो फुरा मोनदों ना बिमानि मा दङ गासिबो आद्रा होमबाबोथ' नायनाय आंबोथ' हानाय मानि गासिबो बावगारनो नाजायो थांनाय समखौ आं गिदिंनानै नायफिनालै थिग बेबायदिनो नोंबो बिदिनो खालामनांगोन आयं मोनथिबाय आरो साननानै ला जे आयंआबो जोंजों जेब्लायबो दङ जागोन आजा बे गाज्रि समखौबो थाबैनो लासै लासैबाबो बावलांनो नाजासिगोन आङो मानो होनबा आं गाबोब्लाबो बोराबोब्लाबो रागा जोंब्लाबो नोंनि आयुङा फैफिनखाला औ बेखायनो आंबो सैथोखौ गनायनानै बोजबनानै लानोसै थैनाय थांनाया बेफोर जोंनि आखायाव गैयाना आयं नङाब्लाथ' जों सोलायनानै लानो हागौमोन ना गासैबो बेनोथ' आजा बेखायनोथ' बुङोना मानसिया जोनोमाबो खेबसेल' जायो जिउआव हाबायाबो खेबसेल' जायो
आरो थैनायाबो खेबसेल'। जिउनि सैथोआबो बेनो। बेखायनो जिउआव जेखौबो लानानै गोग्गानाय देखायनाङा आरोना। बेफोरखौ लानानै जों थांगोन बबाव सानसे थैखानांगोन ना। थारैनो आजा। जेरै जों आखाइ खालि फैयोना बेबायदिनो थांफिनो जोङो। बेखायनो आइखौबो बुंबाय बायो आं, नाथाय बुजिया माखौ लानानै एसेबां देखायोथाय। औ आबा, माथो खालामबावनो माखौ मालाय। दे नों दुखु दाजा। दाथ' नोंनि खुसियाबो मायुंनि थाखायनो बिदि थाद'नांगौ जाबाय। एसे खुसिनि समावसो बिदि जाबायना। आंबो जोबोद दुखु मोनबायहाय आबा, जोबोद दुखु मोनबाय ओरै नोंसोरनि थाखायबो। आंहाथ' मायुं नाथ' गालांनानै थांबावबाय। दे आं दंना, थ' दायो न'आव थांसै। ओमफ्रायथ' बिहामजोनि गोथाव साहा फुदुंनायखौ लोंहैनोसै ना। दे जागोन दे। जेबो नङा आयं, जों नोंनि सेराव जेब्लायबो थागोन ना। दाथ' नोंसोर गथ'फोरनि मोखांखौ नायनानै थायाब्ला सोरखौ नायबावनो आङो। नै आबामोन, जों माने जायगाखौ एसे सोलाय नागिरोब्ला मोजांसिन जागोन। बेखौनोथ' आंबो सानदोंना जुरिमा। येस आबा मेहेर, जोङो दाब जायगायाव एसे बिदिनो सोंनांगोन आरोना। दे होमबा आयै जों गासैयावबो नायग्रोजोबनोसै। मोनसेबो जायगाखौनो बासिया जोङो। एसे बिदिनो पता लागायग्रोनांगोन। ओमफ्राय जुरिम, नों फैयाब्लाबो जागौमोनदां, जों नायखागौमोन ना आदाजों आंजों। ना आबा मेहेर, जेब्लासिम बै दायनिगिरिया साजा मोना, दिनै एसे गाबोन एसे बेबायदिनो नाजागोन जोङो। औलै जुरिम, दाथ' जेबो प्रुफबो गैया जाहैबाय नालाय जोंनाव। नङाब्लाथ' डाइरेक्ट हमनो हागौमोन मानसिखौ। दाबो जेबो नङा दे मेहेर, ओरैनोबाबो हमखागोन जों बेखौ। दे दाहाय फन हरनोसै आं आयै। दे होमबा आंबो बेलेगथिंजाय थांदिनि। औ दे आबा, बेबायदि नङाबा जाला। ओरै नङा ओरै खालामनो नागिरनांसिगोन ना जोङो माबा मोनसे। आरो बेवहाय आं हाबनानै सोंहैग्रोनोसै। माखौथ' क्राइम पेट्रल नायो आंलाय। बेफोरावबो सिखावफ्रा बेसेबां खारनो नाजायो, अब्लाबोथ' हायाना। र' जोंबो नागिरदिनि। आथ' माबा नङा माबा निसानि गालांखाथारोनो सिखावफोरा, बेबायदि दायनिगिरिफोरा। बेखायनो मानो हमजाया जानो फालाय। हमजागोन दे आबामोन, नोंसोरबो लोगो रह'। नोंनि आइयाबो फारसेथिंजाय नाजानि। नैबे मोनसेयावबो हाबना नायनायनि आङो र'। माने बे साननै सानथामाव माबाफोर गारि गोदानफोर सोरबा होफैदों नामा, बा एक्सिडेन्ट जानाय गारि सोरबाफोर दोनफैबायदों नामा। दे होमबा फंबाय। थेंक इउ आदा, थेंक इउ। आथ' बाखि गासैबोथ' मोजाङानोखा नालाय गारियाबो। माबा प्रब्लेम जायोबा बुंहरबानो जाबाय। दे नायनायाथ' नायजोबखाबायानोमोन आङो। दे आं थांदिनि होमबालाय आदा। आइ बेथ' माया फंबायसो नङा जानो। ओमफ्राय बेवहायलाय मा खालामफैखो बेलाय। नै आदा खोनासंनाय।